दैदेनगिरि बिथांमोन एबसुनि मिरुनि जिल्लानि आरो दख'रानि बिबानगिरि लोगोफोर ओनसोलनि रायजो राजा आरो सिबियारि नोंथांमोन आङो बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो मागो दमासिनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो गोदान बोसोरनिबो गाहाम हामलायनायखौ बे समाव बावहरबाय। बे आश्रमाव आङो दिनैखौ लानानै खेबनै खनथाम फैबाय आरो उनावबो फैबावगोन। जोंनि ओनसोलाव बेबायदिनो माखासे गोजाम आश्रमफोर दङ। दा बेनि गेजेराव नैबे मोनसे गोजामथार जोंनि आश्रम। दा बेवहाय माखासे सिबियारिफ्रा फैनानै सैथोजों आगान सुरनो आरो गावबा गावनि गोसोखौ गोथार खालामनो लोगोसे अबंलावरिजों मोनसे मोजां सोमोन्दो दानो थाखाय बेवहाय फैयो। बेबायदिनो जोंबो फैदों हारिखौ दैदेननो थाखाय एबा हारिखौ जोङो जौगाहोनो थाखाय मोनसे गोथार लामाजों आगान सुरनांगोन। गोबां समाव जोंनि मानसिफ्रा मालाबा थाखा फैसा मोननानै एबा पावार मोननानै जोंनि जि सैथोनि लामा बेखौ बावलाङो आरो अब्लानो हारियाव गोबां बेले बेजे नुजायो। दा बेनिखायनो गोदो जि जालांबाय दा नैबे समाव आङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि जोंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौनो आं खावलायो जोङो सैथोनि लामाजों आगान सुरनांगोन। हारिखौ गोग्गो मोनसे गेरेमसा महरै दानो थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया गोग्गो जानांगोन। देहाजों साननाय हनायजों गासैजोंबो सोरगिदिं जोङो गोग्गो आरो गोथार जानांगोन अब्लासो जोङो जौगानो हागोन। दा बेनिखायनो गोबाव समाव जोङो माखासे सानस्लाबहायियाव गावबा गावजों दाङाबाजि जानानै गोबां सुबुङा जिउ गारबाय। जोंनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोरखौबो गावबा गावनि गेजेरावनो जोङो फोथैनानै लाबाय। दा थेवबो गोबां दिंग्राय दिंसि लामाजों फैनानैब्लाबो दिनै बर' हारिया गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदि मोनसे थासारियाव फैबाय आरो बयनिबो इसोरनि अबंलावरिनि बयनिबो आशीर्बादाव दिनै मोनथाम गोरोबथा बर' हारिया मोननो हाबाय आरो नैबे थामथि गोरोबथाया जोंनि थाखाय गोजोन आरो जौगानायनि मोनसे गोरोबथा। दा बेवहाय 30 बोसोरनि बारा हाथियार लानानै गोबां जुजिनानै जिउ होनो गोनां जाबाय जोहोलावफोर एनटिबिनि। दा बिथांमोनाबो दिनै गावनि न'आव फैनो हानाय जाबाय, बिमा बिफाजों थाफैनो हानाय जाबाय आरो बे गोरोबथानि जि दफाफोर बियो मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। दा थाबैनो जानो हागौ फैगौ 10 अक्ट'आवनो बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन बियो कमप्लिट जागोन आरो जेलनिफ्राय बरननायनि हाबाफारियाबो जागायसिगोन, केस फोजोबनायनि हाबाफारियाबो जागायसिगोन आरो बिथांमोननि आरो लोगोसे बर' लाइमोनफोरखौ डिफेन्सआव साख्रि बाख्रि सोनाय बेबो जागायसिगोन आरो बर' रावा अलरेडि आसामनि अफिसियेल राव जाबाय। बर' बिजोंनि जेंनाफ्रा लासै लासै जोबसिगोन। दा नैबे समाव नोंथांमोननि अननायजों जोंबो गभर्नमेन्टआव फैनो हाबाय आरो गभर्नमेन्टआव फैनायनि उनावनो गिबि नैबे समाव प्राय जोङो 400 किल'मिटारनि बारा प्राय 500 किल'मिटार लामा जोङो मास मोननैनि गेजेरावनो बानायनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ मोननो हादों। सारा
बिटिआरआव जोङो गामि गफानि प्राय 500 किल'मिटार लामा फैगौ मास मोननैनि गेजेराव लुनो थाखाय जोङो रां मोनबोनो हादों आरो गोबां जेंना दङ दिनै आंबो बेवहाय खुंथायाव थांनानै नुनो मोनदों कि सानस्लाबहायैयानो जा बा गोसोजोंनो जा जोंनि खुंगिरिफ्रा सिस्टेमखौ सिस्टेमजों लांनायनि थाखाय गोबां गेना गोरोन्थिफोर नुजादों आरो मानसिफोरनि गेजेराव वार्क कालचार खामानि मावनायनि हारिमुवा गैया जादों गोबाङानो स्किम होसोयो स्किम मावनांगौ होननानै थिगानो दङ लामा दालां बेफोर जाजोबनांगौ नाथाय जोंनि गेजेराव वार्क कालचारा थानांगोन आङो बेखौ बुजिदों मानोना दोंसे लामा खोनानै जोङो 5 लाख 10 लाख थाखा मोनबाय साबैसेया बेजों जानो हानो बिनिख्रुइ अराय सम जोङो सोलिनो थाखाय राहा लामाफोरखौ जों लानांगोन बिदि होननानै बुङोब्ला जोंनियाव 80% आबाद मावो आरो बै आबादारिफोरखौ जोङो गोख्रों खालामनो माखासे बिथांखि लानांगोन सोलोंथायाव जोबोद गाज्रि अबस्था 11,000 जोंनो स्कुल बिल्डिं नांगौ दायो स्कुल न' हिसाब खालामनानै मोनबाय आङो 11,000 जोंनो नांगौ 6,000निख्रुइ बांसिन अंगनबादि सेन्टार नांगौ जोंनि ओनसोलाव 3,000निख्रुइ बांसिन जोंनो हस्पिटाल नांगौ गामि गामि ओनसोलफ्राव दा बेबायदि गोबां जेंना दङ गोबां ओनसोलाव दिनै इलेक्ट्रिकबो गैया दा बेखौ नायनानै जोङो नैबे गभर्नमेन्टनिफ्राय जेराव जेराव कारेन्ट गैया बेवहाय सलार पोस्ट होनानै सलारनि इलेक्ट्रिक गायनाय आरो गामि गामि लेन्थन होनाय मोनसे हाबाफारि लानो नागिरदों मानोना जोंनि फरायसाफ्रा फरायनोनो खाबु मोना कारेन्ट गैयिनि थाखाय ओंखायनो सलार लेम्प गामि गामि होनायनि मोनसे हाबाफारि लानो सानदों आरो बिसायख'थियाव फोसावनाय बायदिनो जोंनियाव गासै 419 VCDC दङ बे गासैबो VCDCआव जोङो कास्टम हायारिं होननानै बुङो जेखौनोखि माइ गायग्रा मेसिन आरो माइ हाग्रा लोगोसे ट्रेक्टर हालेवग्रा बेखौ होनो थाखाय दा बेखौ रां गैयैनि थाखाय हयथ' 400 VCDCआव एबार होनो हानाय नङा नाथाय एबार जोङो 10टा जोंनि जिल्लायाव गासै गंथाम ट्रेक्टर माइ गायग्रा आरो माइ हाग्रा मेसिनखौ थाबैनो जों होनो नागिरदों जाहाथे रायजोफ्रा फ्रिलि माइखौ हाना लानो हायो आरो जेराव ट्रेक्टरबो गैया मोसौबो गैया बेवहाय ट्रेक्टरजों हालेवनानै गायग्राखौबो मेसिनजों गायनो हागोन अब्ला गोबां बिगा सानसेयावनो गायनो हायो खालि जोंनि आबादारिफ्रा एसे ट्रेनिं लानांगोन मानोना बैखौ गायनो थाखाय जि खोथिया बे खोथियाखौ एसे आलादायै फोनो गोनां जायो बेखौ हायाव फोआ बेखौ जुदा रोखोमै फोयो दा अब्ला जोंनि गामिफ्राव जे हाफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै दङ आं सानदों जोंनि सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा जायफोर दिनै हायार सेकेन्डारि पास BA पास जानानै ओरैनो दङ बिथांमोना रेडि जानांगौ माने एबार जाहाथे बिथांमोना आबाद मावो मानोना आगोलाव मोसौजों